हे गाइस फिन खनसेबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायफिनबाय आरो आं नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावबाय। आयदाया जाबाय भारतनि जारिमिन। आसा खालामो नोंथांमोनखौ फैबाय थानाय एग्जाम्सफोरनि थाखाय एसेब्लाबो मदद खालामगोन। आं बिदिनो गासैबो कम्पिटिटिभ एग्जाम्सफोरनि थाखाय गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थायो। नोंथांमोननि अननाय आरो अनसायनाय मोनबाय थायोब्ला आं बिदिनो भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथाङा जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। फैदो दाना आयदाखौ जागायनोसै गोलाव खालामालासिनो। सेथि नं सोंनाय एबा नाम्बार 1 कुइसन, बाबरा बबे बोसोराव जोनोम जादोंमोन एबा बाबरा बेसेबां मायथाइयाव जोनोम जादोंमोन? बेयाव मोनब्रै अपसन होनाय दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डि। आं अपसनफोरखौ फरायलांबाय थाला, अपसनफोरखौ फरायलांबाय थायोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जागोन। बाबरा 1483 मायथाइनि 14 फेब्रुवारि खालि जोनोम जादोंमोन आरो बियो 26 डिसेम्बर 1530 मायथाइयाव थैदोंमोन। बाबरनि गुबै मुङा जाहिरुद्दिन महम्मदमोन। मुगल डायनास्टि एबा मुगल एम्पायारखौबो गिबि भारतआव गायसनदोंमोन। बिदिनो आङो फैबाय थानाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि सिङाव ग्रेड 3 आरो ग्रेड 4नि एग्जामनि सायावबो आं गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थागोन। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 2 कुइसन, बाबरा गुबैयै बबे जायगानिफ्राय भारतआव फैदोंमोन? बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बिनि राइट एन्सारा जागोन अपसन सि, पारगाना। बाबरा गुबैयै पारगानानिफ्राय भारतआव फैदोंमोन। बियो अन्डिजान टाउनाव जोनोम जादोंमोन एबा पारगाना भेलि होननाय जायगानि बियो बबेयाव दङ? उजबेकिस्तानाव दङ। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 3 कुइसन, बबे बोसोराव बाबरा भारतखौ गाग्लोबदोंमोन एबा बेसेबां मायथाइयाव बाबरा भारतखौ गाग्लोबदोंमोन? बेयावबो मोनब्रै अपसन होदों। अपसन मोनब्रैनि गेजेराव राइट एन्सारा जागोन अपसन बि, 1526। बाबरा भारतखौ 1526 मायथाइयाव गाग्लोबदोंमोन। बाबरा इब्राहिम ल'दिखौ फेजेनदोंमोन। बेनो पानिपतनि गिबि दावहामोन। 1526 बे समावनो मुगल एम्पायार गायसनदोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 4 कुइसन, बाबर आरो रुना संगनि गेजेराव जानाय दावहाया बबे जायगायाव जादोंमोन? बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा जागोन अपसन ए, खानवा। खानवा दावहाया एबा खानवा होननाय गामिनि सेराव जादोंमोन। राजस्थाननि भरतपुर जिल्लायाव 16 मार्च 1527 मायथाइयाव बाबर आरो राणा संगनि गेजेराव बियो जादोंमोन। बियो पानिपत दावहानि उनाव जानाय मोनसे दावहा। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 5 कुइसन, बाबर नामा सोरनि दारै लिरनाय जादोंमोन? बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। बे मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डि, बाबर। बाबरनि जिउ खौरांनि मुङा मा? बाबरनामा। बेखौ सोर लिरदों? बाबर। आरो बेखौ तुजकी बाबरी होननाबो मोनथिनाय जायो आरो बेखौ मा रावाव लिरनाय जादोंमोन? चागाताई तुर्की। बियो बाबरनि बिमानि रावमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 6 कुइसन, हुमायुन नामाखौ सोर लिरदोंमोन? बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सि, सरि बेयाव अपसना एसे मिस्टेक जादों, गुलबादन बेगम। हुमायुन नामाखौ गुलबादन बेगमा लिरदोंमोन। बियो हुमायुननि बिबागिनमोन आरो बियो मुगल रायजो खुंगिरि बाबरनि फिसाजोमोन। बियो 8 बोसोर बैसोआवनो हुमायुन नामाखौ लिरदोंमोन आरो बियो पार्सियान रावाव लिरदोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन, नाम्बार 7 कुइसन, दिल्लीयाव हुमायुननि टुम्ब एबा गोसोखांथिखौ सोर बानायदोंमोन? बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। बे मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा जागोन अपसन बि, हाजी बेगम। हुमायुननि गिबि हिन्जावनि थिननायाव
टुम एबा गोसोखांथिखौ लुनाय जादोंमोन। बियो बेखौ बेगा बेगम होननाबो मोनथिनाय जायोमोन आरो बेखौ हाजि बेगम होननाबो मोनथिनाय जायोमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 8 कुइसन। आकबरनि राज उलाफादनि गुबै देरसिन देंखोगिरि एबा मिउजिशियान तानसेननि गुबै मुङा मामोन? बेयाव मोनब्रै अपसन दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा जागोन रामदानु पान्डे, अपसन ए। नोंथांमोना जायखिजाया एग्जाम्सफोरनि सोमोन्दै माखौबा मोन्थिनो लुगैयोब्ला एबा एग्जाम्सफोरनि सिलेबासफोरनि सोमोन्दै मोन्थिनो सानोब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। नाम्बारखौ आं डिसक्रिपसनाव होना दोनदों। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। 9 नाम्बार कुइसन। आकबरा सोरखौ मियान बिमुं एबा टाइटेल होदोंमोन? बेयाव मोनब्रै अपसन होनाय दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा अपसन ए जागोन तानसेन। आकबरनि नवरत्नस एबा 9 जुवेल्सनि गेजेराव बिबो सासेमोन आरो बिनो मियान बिमुं होदोंमोन। फैदो दाना नाम्बार 10 कुइसन। नेक्स्ट कुइसन। नाम्बार 10 कुइसन। गाहायाव मुंख'नाय बबे पर्ट्सखौ आकबरा लुवाखैमोन? गाहायाव मोनब्रै अपसन होनाय दङ। बेनि गेजेराव माने बबेखौ आकबरा लुवाखैमोन? बेनि राइट एन्सारा जागोन अपसन बि ग्वालियर पर्ट। जोंहा फैदो एसे नायनोसै। बियो बेखौ सोर लुदोंमोन? बे ग्वालियर पर्टखौ सोर लुदोंमोन? राजा मन सिं तमारा 8 जौथायाव लुदोंमोन बेखौ ग्वालियर पर्टखौ। गोसोआव लाखिबानो जाबाय। जोंहा फै एसे नायनोसै। पान्चमहल, फातेहपुर सिक्रि। जोंहा मा आकबरा लुदोंमोन होनोब्ला जोंहा पान्चमहल लुदोंमोन फातेहपुर सिक्रियाव। इबादात खाना, फातेहपुर सिक्रि। आग्रा पर्ट, उत्तर प्रदेश एबा यूपी। बुलंद दरवाजा, फातेहपुर सिक्रि। एलाहाबाद पर्ट, यूपी। फैदो दाना जोंहा नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 11 कुइसन। रामायणखौ सोरनि दारै आकबरनि राज उलाफादाव पारसिसिम सोलायदोंमोन? मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अपसन सि आब्दुल कादिर बादाउरि। आब्दुल कादिरा रामायण आरो महाभारतखौबो आरो संस्कृतनि टेल्सफोरखौबो पार्सियान रावाव दानस्लायदोंमोन आकबरनि राज उलाफाद समाव। फैदो दाना नेक्स्ट कुइसनखौ नायनोसै। नाम्बार 12 कुइसन एबा 12 नं सोंथि। बबे बोसोराव सम्राट आकबरा बुलंद दरवाजाखौ लुदोंमोन? आं सिगाङावनो बुंबोखाबायमोन। बेयाव मोनब्रै अपसन होनाय दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डि 1601 मायथाइयाव लुदोंमोन। बेनि राइट एन्सारा जागोन अपसन डि। बुलंद दरवाजाया बहा दङ? फातेहपुर सिक्रियाव। सोर लुदोंमोन? आकबर। मानो लुदोंमोन? जेब्ला गुजरातआव देरहादोंमोन अब्ला बिदिन्थि बायदियै बेखौ लुदोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। 13 नं सोंथि एबा कुइसन नाम्बार 13। आकबरनामाखौ सोर लिरदोंमोन? बेयावबो मोनब्रै अपसन होनाय दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा जागोन अपसन ए आबुल फजल। आबुल फजला 9 जुवेल्सनि गेजेराव सासेमोन। बिथाङा आकबरनामाखौ लिरदोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। नाम्बार 14 कुइसन। आकबरनि दारै लुनाय हल अफ वर्कशिपनि मुङा मामोन? बेयावबो मोनब्रै
अपसन होनाय दङ मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बिनि राइट एन्सारा जागोन इबादात खाना। इबादात खाना एबा हाउस अफ वर्शिपआ मोनसे मा मिटिं एबा जथुम न'मोन। बेखौ 1575 मायथाइयाव लुदोंमोन मुगल सम्राट आकबरा। बहा लुदोंमोन? फातेहपुर सिक्रियाव। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। कुइसन नाम्बार 15 एबा सोंथि नाम्बार 15। बबे बोसोराव शेर शाहया हुमायूनखौ फेजेनदोंमोन आरो गौरखौ गावनि आखायाव लांदोंमोन? मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बिनि राइट एन्सारा जागोन अपसन सि चौसा 1539 मायथाइयाव। नोंथांमोना बर' रावावनो गासिबो आयदानि सायावनो एबा सिलेबासनि सायावनो भिडिअ नायनोब्ला डिसक्रिपसनाव थांना नायनो हागोन। आं लिंकफोरखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनदों। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। सरि दै 15 नाम्बार सोंथिया मामोनलाय? बबे बोसोराव शेर शाहया हुमायूनखौ फेजेनदोंमोन आरो गौरखौ गावनि आखायाव लांदोंमोन? अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपसन सि चौसा 1539 मायथाइयाव। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। सोंथि नं 16 एबा कुइसन नाम्बार 16। कनौजगनि दावहा शेर शाह सुरि आरो हुमायूननि गेजेराव माब्ला जादोंमोन? मा होनना बुंदों? कनौजगनि दावहाया शेर शाह सुरि आरो हुमायूननि गेजेराव माब्ला जादोंमोन? बेयाव मोनब्रै अपसन दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा जागोन अपसन डि 1540। शेर शाहया हुमायूनखौ फेजेनदोंमोन आरो हुमायूनआ खारखोमानो गोनां जादोंमोन एबा दावहानिफ्राय हुमायूनआ खारखोमादोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन नाम्बार 17 कुइसन। सोर मुगल सम्राटआ आलमगिर बिमुं मोनदोंमोन? बेयावबो मोनब्रै अपसन दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव राइट एन्सारा जागोन अपसन ए औरंगजेब। औरंगजेबनि गुबुन मोनसे मुङा मामोन? आलमगिर। बिनि ओंथिया मा? बुहुम देरहासारगिरि एबा वर्ल्ड कनकुरर। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। सोंथि नाम्बार 18 एबा कुइसन नाम्बार 18। औरंगजेबनि गुबै मुङा मामोन? बेयाव मोनब्रै अपसन दङ। मोनब्रै अपसनफोरनि गेजेराव बिनि राइट एन्सारा जागोन अपसन बि मुइन-उद-दिन महम्मद औरंगजेब। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। 15 नं सोंथि एबा कुइसन नाम्बार 19। जिजियाखौ सोर मुगल दैदेनगिरिनि दारै फोजोबस्रांनाय जादोंमोन? बेनि थार फिननाया जागोन अपसन ए आकबर। फैदो जोंहा जिजियाया मा एसे नायनोसै एबा फोरमायना होनोसै। जिजियाया मोनसे टेक्स एबा खाजोनामोन। कुतुब-उद-दिन आइबाक 1206 निफ्राय 1210। कुतुब-उद-दिन आइबाकआ गिबि जिजिया खाजोनाखौ दिहुनदोंमोन नन मुस्लिमफोरनि गेजेराव एबा मुस्लिम नङै सुबुंफोरनि गेजेराव बे खाजोनाखौ फोनांदोंमोन। बिनि उनाव नैथियाव फिरुज शाह तुगलकआ एबा 1382 निफ्राय 1388 जिजिया खानाखौ आलादायै ब्रह्मिसफोरनि थाखाय बानायदोंमोन। बिनि उनाव औरंगजेबा 1628 निफ्राय 1707 सिम फिन दिहुनफिनदोंमोन। बिनि उनाव आकबरा बेखौ जोबनायाव मा बन्द खालामदोंमोन एबा फोजोबदोंमोन। फैदो दाना नेक्स्ट कुइसन। आकबरनि जुगाव गोरलैयैनो लुनो बाहायनाय गोथां मुवा एबा आर्किटेक्सारेल र' मेटेरियेल्सआ मामोन? एबा मा होनना बुंदो? आकबरनि जुगाव बायदिसिना लुनो बाहायनाय मुवाफोरा मामोन होननानै सोंदो। अब्ला बिनि राइट एन्सारा जागोन अपसन सि रेड स्टोन। अब्ला दिनैनि भिडिअआ बेसेबाङावनोसै। आं बिदिनो 20-20यै कुइसन एन्सार्स लानानै फैबाय थायो। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, शेयार खालाम आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना आंखौ सापर्ट खालाम। आरो नेक्स्टआव मा आयदानि सायाव भिडिअ लाबोनांगौ कमेन्ट्स खालामनो
दाबाव। एसेनोसै।